लोगोफोर आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैलायबाय लोगोफोर आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आंनिया तेजपुराव थांनायनि भिडिअ आरोना लोगोफोर नै स्टेट बेकारावबो जि मावखायो आरोना ओमफ्राय नै जोंहा सारा गारि सालायबाय थादों ओमफ्राय बै सिं माइना गोदोर दङ ओमफ्राय बिथिं उन्दै ओमफ्राय माइना गोदोरनि एग्जाम एनुवेल एग्जाम सोलिबाय थादों बेखौ एग्जामखौ होखांनायनि उनावसो जोङो दायो फैगासिनो आरोना लोगोफोर दायो माने माइनाखौ स्कुलनिफ्राय लानानै दायो जोङो तेजपुराव थांगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय दिनैनि आंनि भिडिअआनो जाहैबाय थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय आं बुंनांगौ बुंलायलायला आरोना लोगोफोर नायलांफाबाय थाबानो आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांफाबाय थाबानो मिथिलांबाय थासिगोन आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौबो नायलांफाबाय थादो Ida fina barnay soma zirai faya mini hana gaisa sinawani zaiga लोगोफोर आङो जाय जायगायाव फैदोंना दिनै सफैबाय आरोना नुनानैथ' मिन्थिखाबाय लोगोफोर आङो तेजपुर हन्डा डिलाराव फैदों आरोना लोगोफोर बियो तेजपुरनि केटिगिबारियाव दङ ओमफ्राय नै आं दायो सिङाव हाबबाय डिलारनि सिङाव हाबनानै नायबाय आरोना आङो दिनैथ' आं स्कुटि नायनो फैदों नालाय लोगोफोर ओमफ्राय स्कुटिखौ नायग्रोजोबना लानानै ओमफ्राय आङो माने कालेक्सन माने एसे खम नुबाय आरो कालारफोरखौ माने आंनि पसन्दनि कालारखौ एसे खम मोनबाय आरो आङो ओमफ्राय थेवबो दिनै लानो फैदों नालाय ओमफ्राय आङो लांनोसै आरोना मोनसे ओमफ्राय आङो दायो नै लांनो थाखाय माने फर्मालिटिसफोरखौ माने आङो खालामगासिनो आरो दायो ओमफ्राय नायनोसै बेसेबां देरिनि उनावहाय माने क्लियार जायो ओमफ्राय दायो आङो नै सिङाव थांदों आरोना डिलारनि सिङावहाय आंनि स्कुटिखौ आं मोनसे माने चइस खालामना होबाय नालाय बेखौ दायो फिटिं खालामगासिनो नै सिङावहाय डिलारनि सिङावहाय बेबायदि माने जायगा दङ आरोना स्कुटि सार्भिसिंबो खालामनो हायो सिङावनो ओमफ्राय नायलांफाबाय थादो लोगोफोर आं मोनसे चइस खालामना होबाय माने दिनै फाइनाल आरोना लांथारनोसै आरो स्कुटि आंनिया ब्लेक नङा दे लोगोफोर भिडिअआवहाय एसे ब्लेक बायदि नुदो खिन्थु ब्लेक नङा आरोना लोगोफोर बेयावहाय सार्भिसिं खालामो आरोना बेयावहाय स्कुटिखौ माने आंनिखौ फिटिं खालामबाय थादो दायो ओमफ्राय माने फिटिं खालामखांबानो मोनलांसिगोन आरोना दिनै नै जोंहा सारा नायगासिनो नै दायो जोङो आरो फैनानै जफायफिनबाय आरोना ओमफ्राय गासैबो माने प्रसेसफोरानो माने एसे लासै जायो नालाय नङा होमबा लोगोफोर इमानथ' थाब जाखाया गारिफोर बायनो थांबोला इसां थाबनो जाया होननानै बयबो मिन्थिखायो ओमफ्राय जोंबो एसे माने नेबाय थादों आरोना दायो ओमफ्राय आंनि स्कुटिखौ माने कमप्लिट जाबाय ओमफ्राय लांनो हासिगोन होनबानो माने जोङो दायो बे डिलारनिफ्राय ओंखारसिगोन आरो दायो ओमफ्राय दायो जोङो नेथ'गासिनो दायो जोंनिया जाथ'वाखै नालाय नै जोंहा सारा दिनैसो गारि बायना होफिननो हादों आरोना दिनैसो स्कुटि बायना होफिननो हादों आङो पुरुना माने गोजाम स्कुटिखौ आङो 11 बोसोर माबाबाय न 11 बोसोर माने 12 बोसोर रानिं जाबाय थादों आरोना आंनि माबाया स्कुटि पेबा ओमफ्राय दायो नै दिनै निउ लांनो फैबाय आरोना दायो ओमफ्राय माइना गेदेरखौ नार्सारियाव एडमिसन होनायनि सिगां बायनायमोन ओमफ्राय दायो आरो माइना उन्दैखौ एडमिसन होनायनि सिगां बायना होबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर दिनै आंथ' स्कुटि गोदान मोनसिगोन नालाय ओमफ्राय स्कुटि गोदानखौथ' सारासो बायना होदो नालाय ओमफ्राय सारखौ दिनै माने थेंक इउ स' माच स्कुटि गोदान बायना होनायनि थाखाय नै दायो आङो स्कुटिफोरनि कालारखौ दिन्थिनो नैबे निला ओमफ्राय आरो गुफुर ओमफ्राय आरो बेखौ मा होनना बुंगोन गोसोमबो नङा मादिबा नै आंनिया बे रेडनि खाथिनिखौनो लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिसिंबो दोङो नै बै खालि जाबायना खालि जानायनियाव आं पसन्द जानाय गारिया दंमोन आरोना स्कुटिया ओमफ्राय बेखौ लांनानै दायो फिटिं खालामगासिनो ओमफ्राय नेनो हाथारला आरोना नेनो हाया जाथारबाय नै नन' उन्दैया ओमफ्राय बिफाया बाहेरावनो लानानै नन' उन्दैखौ गेलेगासिनो ओमफ्राय आरो अंहानि
बियो अनारमोन आरोना डिलारनि अनाराबो माइनादो गेलेबाय थाबाय आरोना दसे ओमफ्राय जाहा न'आ एखे मोनसे जायगायावनो जिरायथाराना बिराद बुस्थु खालामबाय थायो ओमफ्राय बिनिखाय जोङो नैबेबायदि माने बाहेराव गेलेनो हायो नालाय ओमफ्राय बेयावनो दसे गेलेहोबाय आरो दायो ओमफ्राय जोङो जिरायनो बालायलायबाय आरोना जिरायै ओमफ्राय जिरायनो बानायखाय जोङो माने न'दोनो जोंबो माने बिदिनो दसे माने थाबायना होबाय आरो मानो होनबा माने जोङो माने टाइमा जोङो 12टा 12:30सोआव जोङो तेजपुर बे हन्डा डिलाराव मोनहैदोंमोन ओमफ्राय दायोथ' 2टायानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय 2टा 2:30सोआवहा दिहुनना होबासो न'आवहाथ' आरो 3टायानो जाहैसिगोन आरोना ओमफ्राय दिनथ' आरो एसे लासै सलायलांनाय जागोन नालाय गारि माने कारावथ' दायो बिफाया लांसिगोन ओमफ्राय आंथ' स्कुटि सलायना थांनांगोन नालाय लोगोफोर दायो जाबायनो आरोना रेडि जाबायनो ओमफ्राय दायो जोंखौ लेंहरबाय ओमफ्राय लेंहरनानै ओमफ्राय दायो आङो माने जोङो माने गारिखौ लानानै थांनोसै आरोना दायो ओमफ्राय नै गारिखौ माने बेसिंनो फिटिं खालामनानै ओमफ्राय गारिखौ नै बेसिंनो थिनहरो आरोना बिनिफ्रायनो लाना थांनांसिगोन आरो दा दिनैनिफ्राय बे स्कुटिया आंनि जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो सिगाङावहाय जेरै मोजाङै मोजां स्कुटिखौ माने सलायनानै बिदिनो दिनफोरा मोजाङै पार जादोंमोन दाबो बिदिनो पार जागोन होननानै दिनै इसोरनि नाम लानानैहा आङो फार्स्ट सलायनो लाबाय आरोना लोगोफोर आं हेलमेट बारा गानबाय थाया नालाय हेलमेटखौबो फ्रि मोनखायो ओमफ्राय आं दायो नै हेलमेटखौ गानग'नो हालायलायखाय साराबो मारिनानै होबाय आरो ओमफ्राय दायो आङो थांबाय थानोसै लोगोफोर नै आङो ना स्कुटि गोदानखौ हारसिं माने सलायनानै न'सिम सलायलांगोन होननानै साननायमोन आरोना ओमफ्राय दायो न' उन्दैयाबो आंदो स्कुटियावसो थांगोननो ओमफ्राय आरो माइना गेदेराबो आंदो स्कुटियावसो थांगोननो दा बिफादो थांलानो बिनि थाखायनो नै सानैखौबो दिखांनानै लाबाय सासे सिगाङाव सासे उनाव ओमफ्राय लोगोफोर हेलमेटखौ गंनै मोनखायो नालाय ओमफ्राय दायो सलायनानै थांबाय थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो लोगोफोर बाय बाय